Belai belai kena hambai. Bisaskay tini ni emo fungkusang zorawo. Tini kok borok media rong nang belai belai kena hambai maruwo. Tamne hunba tini 46. Tini kok borok basha mana kok borok kok. Rajyo Sarkar sungno tini kok borok basana স্বীকৃতি rimani sal. 1979 साल ni তিনি নেহাই 19 তারিখ জানুয়ারি ও আজরানি রাজ্যনি বামফ্রন্ট সরকার ত্রিপুরানি কক বরকন তিনি কক বরক ভাষা হিসেবে স্বীকৃতি রেখা অনেকে বরক সাও ম তিনি দ্বিতীয় রাজ্য ভাষা নেই কোনো দ্বিতীয় ইয়া ভাষা কোনো দ্বিতীয় তৃতীয় করই जोंन पुइला तंगमानि एवं म क बरकनो ताइसा चालु खालायनायनि बागै गदोकमा जरातीय राज्यनि आंचलिक दलरक जे चबा खालायमानि चबानि बोथायिंखा म राज्य सरकार बाध्यतामूलक 1979 सालनि 19 तारिख जानुवारियाव घोषणा बरकमा खायजा बनि बागै क बरक कक एमन कथक কক বরক কক এমন খানাতক কক বরক কক এমন সৈতক তিনি ইংলিশ উনিয়া খাইবানি নো বাংলা বা পালি বা গোबां मा भाषानि स्लाय जत्तनिसे रिसार्च चिनि কক अ কক बरक बने बागै जों बिसि ब्रुम ब्रुम न म एडिसिओ কক बरक साल जे पालाय फैलायमानि तिनि बाय उनो ताहने बनो 46 बছर ओंखा तिनिबो अमहायखाय चिनि কক बरक डिपार्टमेंट TTADC ni kok borok department ni luaji Mumbai tini chini yakli academy ni simi lam kolok ma chung tini himboto himboi tabuk singorbo komolong iku park buskango phai sokai lekha aboni poreno chini je oro je program ngani kok tongmani abo sung truk truk sung khlaila jaknai boni bagai
बिसि ब्रुम ब्रुम न राज्यनि चिनि तिप्रा हास्तेनि जत्त तिप्रा सारन खातुं खाजाखाय बरम रिवै मानि ककन पालायनाय बागै तिनि जों जतन कहर ताइबो कयो जों राज्य एवं केन्द्र सरकार न कक बरक न रोमान स्क्रिप्ट बाय चालु खलायै 8 संविधाननि कन्स्टिट्यूशननि जे 6 जे 8 शिड्यूल दावै ताइबो कक बरक न फुवारिनानि बागै अब जों चिनि एडिसि हापांनि इंगै जों तिनि डिमान्ड खालायो दाबि खालायो दाक्ति दाक्ति अरो चिनि रोमान स्क्रिप्ट बाय जों कक बरक न जों ताख्लाय 2024 सन जों क्लास 1 नि सिमिनो जों कक बरक न जों चिनि जों रोमान स्क्रिप्ट बाय जों चालु खालायनाय अब जों समाय तांजाक साबताम साया जों साइलाब करे चिनिनो जों मा खायग्रानाय जों बाय जों मा रागनाय जों बाय जों मा बासानाय जों बाय जों थांसांगै निनि मा नि कक न जों ताइबो मा फुवारिनाय अबंखा चिनि कक मजंखा चिनि समाय एडिसि हापांनि बखाते तिनि कक बरक नि साव मानमानि सालो बबाय सामबतां लय जाक्का चिनि अरो तिनि जों सामबतां पुइला जत स्कुलनि गानागिरि जत स्कुलनि अरो रमदे याखिलि दङ सासा दङ चिनि खुमपुइ दङ तारपर आरो तमने बन और एकलब्य दङ पाब्लिक स्कुल दङ जत गानागिरि चिनि एडिसि ताइ प्राइवेट स्कुल याखैबा जत चिनि जे गभर्नमेंट स्कुल जे ताइ टीचर्स एवं गभर्नमेंट चिनि स्टाफ रक जत थानसा खलाय जों तिनर हिमबतक ताव हिमबै जों और फाइजा आबुनि परेन चिनि कगलाम पान्दांनाय चिनि बरंगनां सीएम बरंगनां एलुपि साहेब ताइ चिनि जत एम एमडीसी रक ताइ चिनि सीओटी स फायै तामनि बागै कक बरक तिनि अ सालमा पालाय लायखेसों अबनतयै एकदम सख्रुबै बुख्रुबै जत्तन चिनि अग्रा साग्रा रक अबन सायखनाय चिनि तावक जे थिनांनि फायनाय चिनि सिक्लारक अनेक सिक्लारक अनेक सरारक साइमिया तंखो तामनि बागै कक बरक बांलासि पढिलाय दङ इंराजिसि पढि दङ गाय तामनि बागै कक बरक ताइसा मा पढनाय अ कगनो न सुग्रुबै सालायनाय बागै ताइसा काइसा आरो पान्दा काइसां जांनाय इकुपार बिसिंग थांबाय सा टेक्निक स्क्रिप्ट थानो लुसुं तिनि और नं माखा बेंगलु स्क्रिप्ट प्ले काटो वायं रग ताम बागैयाव सा बेंगलु स्क्रिप्ट आबो कक काइसा कुसु जग ओंखाना ता कारण बाय बेंगली बचलि तंखोबा जे जतन एकदम जों तो साय एकदम पियरलि जों जतन कक बरक बैमां मा तंनाय कोन जागा न नुखना इंग्लिश बेबो दङ इंग्लिश बेबो तो वी वान रोमान स्क्रिप्ट वी वान 8 शिड्यूल ऑफ नेफा नुखना हैं अब किछु क्षेत्र जों किछु मा बुजिरो बुजिथं जों ताम खलाय दङ र जों ताम सानै दं जों कोन जाति विदेशिया कोन धर्मनि विदेशिया कोन धर्म विरोधिया जों नायो चिनि जस्टिस जों नायो चिनि डिमान्ड जों नायो चिनि गुबै चिनि जे मानथाय आबनो फुंना बागैनो कोन जागा जों अमाहायके किछु लैंग्वेज जों व्यवहार मा खालायो